যতক্ষণ যাতে রাইজ যাতে আহি একাপ নাই একান্তেল আহি তার রণনীতি রণকৌশলৰ যোগেদি ইয়াৰ পৰা গৈ আমি ৰাজ্য চাপিব পাৰোঁ যে আমি ইউটিউবিয়েল দলৰ প্ৰতি তেখেতসকলৰ মেণ্ডেটটো আমি যাতে আদায় কৰিব পাৰোঁ সেইখিনি মই আশা আৰু ভৰসা ৰাখিছোঁ। দীঘলীয়া নকৈ সকলোকে আকৌ এবাৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय होबाय। जोंनि मानगोनां आफादगिरि जोंनि 8 नं दतमा समष्टिनि बिजाथि बयजोंबो अनजाग्रा प्रमद बर' बिथांखौ जोङो जाहाथे बांसिन भट लानानै जों जाहाथे देरहाहोनो हायो आरो दतमा समष्टिया जितु जोंहा बिराद मोनसे समष्टि बियो बे समष्टिखौ जोङो मोजाङैनो दाखांनांगौ मोजाङै लुखांनांगौ। बेनिखायनो जोङो बयबो दतमाबासिफ्रा जों मोनथिदों आं मोनथिदों जे बयबो दिनैहाय जोबोद मोनसे फुरथियाव दङ आरो बेखौ जोङो भटआव कनभार्ट खालामनांगौ आरो बिनि थाखाय जों बयबो जाहाथे गोसो होनानै खामानि मावसारो। नैबे मावख'आव फैनानैनो बे मावख'निफ्रायनो जोङो जोंनि रायजो राजाखौबो बे मावख'सिम फैनानै दसे समब्लाबो जिरायफैनो हानाय दसे समब्लाबो फैनो थाखाय मोनसे आग्रह जानाय बेबायदि मोनसे थासारि जों सृष्टि खालामनांगोन। बेनिखायनो जायफोर बिबानगिरिफोर दं ब्लकनिफोर दं बयबो जाहाथे बे फारसे नोजोर होनानै फैबाय थानाय 22 तारिखआव जानो गोनां भट बे भटआव जाहाथे जों बयनिख्रुइबो बांसिन साबसिन नाम्बारनि मोनसे भट होनानै जों जाहाथे देरहाहोनो हायो बेखिनिखौनो खावलायनानै এইখিনিকে আহ্বান কৰি মই আজিৰ এই কাৰ্যালয়খন মুকলি কৰিবলৈ মই আগবাঢ়িছোঁ। ধন্যবাদ।